kulumbai. Mama, जोंहा गोखा गोखै जानोसै ना नै गोखा गोखै जानोसै हा ए स्टिल टु गोखा गोखै जानोसै नामा नोंबो जागोन मा दाउनि अमानि बिथिं स्प्राइट फान्टा दे स्प्राइट औ जाबाय आंना जाबाय जानोसै जोंहा ना गोखा गोखै जानोसै अमानि दाउनि नै नोंबो जायो मा नै बेबो जा जानो लुबैथारदों नोंबो जायो नेक्स्ट इयार मोनजागोन ना मा नेक्स्ट इयार मोनजागोन आंबो नोरसिंबो होदों नोंसिनिफ्राय ओइथिंनिफ्राय भिडिअ जाहरना लाजिदों गोथाव जादों ना बिराद जानो लुबैबाय बेबो बेखौ लादो मा बेखौनो लादो फान्था लोंसै ना बाजै मोनाव संना जोंहा आराम जाग्रा संखानाय मोनबोदों दाउनि नैबे sudah sambil lu gimana sih itu sambil aja bang itu tahu nih ini kabar di nunggu nih ada koklim gak sih nunggu jangan aku nanya jawab bayi nih dia kan kop sebaik Mamiयाबो जाखांबाय मामियाबो जाखांबाय नेक्स्ट इयाराव जादो नोंहा दे नेक्स्ट इयाराव जादो जोब्बाय ना बाय बाय स्प्राइट जोंहा जाखांबाय हेजेलाबो बाय होनसै बाय बाय